खुलुमबाय लोगोसे नोंथांमोना नैबे बाथ्राखौ खोनासं जाय खानाय गुफुर बोराय बेनि बाथ्राखौ खोनासंगोर बिटिसिनि जितु 6 सिडुल कनसेप्ट बेखायनो बिटिआर सुक्ति खालामग्राफ्रा भंग खालामबाय माबा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ एक्सटेनसन खालामनांगौखौ माबा आइसोलेटेड एरिया बायदि खालामबाय जिहेतु 6 सिडुला कन्टिगुवास जानांगौ खिन्थु दिनै जि एरियाफोरखौ दिखांहरदों बे कन्टिगुवास नङा होनना बुंनो नागिरदों जायफ्रा बुंदों बिथांमोना खिन्थु जिखिनि एरियाखौ दिनै एक्सटेनसन खालामबाय होननानै डिक्लेयार खालामदों बिनि सोमोन्दै जेबो आइडिया गैया बिथांमोना बे जायगाखौ नुहुरफेराखैनो थांफेराखै ओरैनो आन्दाजाव बुंगासिनो दं जे कन्टिगुवास नङा माबा आइसोलेटेड एरियाफोरखौ मोनसे मोनसे माबा खालामनानै माबानि 6 सिडुलनि कनसेप्टखौ भंग खालामबाय होननानै बुंगासिनो दं आं चेलेन्ज खालामो जायफ्रा कम्पानिफोरा जे बिथांमोना थांनानै नायहैथों बबे डिक्लेयार्ड गामिफ्रा कन्टिगुवास नङा बेखौ बिथांमोना थांनानै नायहैथों उइथ प्रुफ एन्ड एभिडेन्स बिथांमोना प्रमाण होथों जे कन्टिगुवास नङा दिनै 6 सिडुलनि आइडिया जितु कनसेप्ट बेखौ सोर भंग खालामदों भंग जादों होननानै बिथांमोना प्रमाण होथों आं बेखौ खावलायदों दा फैदो बिब्दिब्ला मेन टपिकआव बिथाङा जोंनि खोनानो मोननायाव मोस्ट अफ इन्डिपेन्डेन्ट लिडारफोरनि गेजेराव सासे आरो बिथाङा दानि सोलिफु समनि बिटिसिनि डिपुटि चिफ लोगोसे आसाम एसेम्ब्लिनि सासे एमएलए दा बिथाङा मा बुंनो नागिरदों बिथाङा बिराद गोग्गानाय लादों दिनै सनितपुर गहपुरनियाबो बिटिआर एकर्डनि गेजेरजों हाबबाय होननानै गोग्गानानै लादों दा बे समाव बिनि सोमोन्दै आङो बुंनायनि ओंथिया बेनो दिनै मानो 60थाल' गामि बाय दिनै कन्टिगिति दङ गैया आं बेफोरनि सायाव बुंजोबनो सानाखै खिन्थु कन्टिगितिनि सायाव बुङोब्ला जों सारियालिनिफ्राय ओरै फैबा दरसे दरनै बबेबा बर' टाइटेलल' लिरनाय बसुमतारी टाइटेलल' लिरनाय मोननो हागौ बेखौबो नागिर खिन्थु बिराद गोबा जोंनि बायदि बेयाव मेजरिटि थानाय नङा खिन्थु बिटिआराव जोंनि गहपुर सनितपुराबो हाबनांगौनि बेलाखाय जोङो बेवहाय 6 सिडुला भायलेट जागोन बा सेटेलाइटनि गेजेरजों जों जुदि बिटिआर एकर्डनि गेजेरजों बे गामिखौ सोसननांगौब्ला 6 सिडुलनि माखासे नर्म्सआ भायलेट जाया जों बैफोरनि सायाव बुंनो सानाखै बुंनांगौ बाथ्राया बेसो दिनै बे गबिन्द बोराय बिथाङा मा होननानै बुंदों बिराद गोग्गानानै बाथ्राखौ बुंदों दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों 60ता गामि हाबबायनो मानो 60ताल' बाय जोंनि गहपुरावथ' 60ताल' गैया सनितपुरावथ' 60ताल' गैया बिश्वनाथावथ' 60ताल' गैया जोंनि गहपुरसिम हाबनांगौखाय सेसा दैसिम हाबनांगौखाय सिमलगुरिसिम हाबनांगौखाय बेफोरखौ सोजोबनायासो नोंथांमोननि दायथ' दिनै बिटिआर सान्थि सुक्तिया 5 बोसोर बाबेनलांबाय दिनैसिमबो मानो सोनो हायासै आरो बे समाव आं बेखौ बुंगोरगोन दिनै नोंथाङा सासे गादि लबि नोंथाङा सासे पावार लबि अननो रोङै अन्थाइ बिखा नङाब्ला मानोथो दिनै नोङो बिटिसिनि डिपुटि चिफ जानानैब्लाबो दिनै मानो आसाम एसेम्ब्लिनि एमएलए जाखो बबेबा मोनसे पदखौथ' हगारनांगौमोन हयथ' डिपुटि चिफखौ हगारनांगौमोन नङाब्ला एमएलए सिटखौ हगारनांगौमोन मानो मोननै लाबाय थाखो बिनि ओंथिया बेखौनो फोरमायो दिनै गबिन्द बिथाङा बै एनडिपिआव थानाय समाव बिराद गांहाब उखैहाब बेबायदि जिउ खांबोनांदोंमोनदां जायनि थाखाय बे दिनै मोनजानाय बायदि मोननानै बे दिनै मोनफ्रोमबो पदखौ लानानै दोनदों आरो दिनै गावसोरनि सरकारखौ बाख्नायबाय थादों बाख्नायनाया बे नोंथांनि मेटार खिन्थु नोंथांमोननि एग्रिमेन्ट मथे मानो 60ताल' हाबनांगौ बयबोथ' हाबनांगौ कन्टिगितिनि बेलायाव आं बेखौनो बुंगोन बोरैबाबा कन्टिगिति दं बोरैबाबा कन्टिगिति गैया नोंथाङा बिराद गोग्गानानै बुंदों उइथ एभिडेन्स प्रुफ होनो हायो होननानै खिन्थु जों बे जायगानिनो मोनथिबाय सारियालिनिफ्राय ओरै गहपुरसिम फैनायाव नों बबेबा सिङावसो मोनहैगोन बेजोंहाय बोरैहाय नों कन्टिगितिखौ मालाय नों बोरैहाय बेखौ एकुरेटलि खोथा बुंनो
खिन्थु जों बिनि सायाव दङ गैयाखौ जों बुंनो साना। जोंनाबो हाबनांगौ बास। जोङो 6 सिडुलनि नर्म्सआ भायलेट जायो जाया बेखौबो जों मिथिया, खिन्थु जोंनाबो हाबनांगौखाय आं बिनि सायाव बुङा। खिन्थु मानो दिनै 60ताल'? 60ताल' जों मा जानो? दिनै नोंथांमोना अदालगुरि एडमिनिस्ट्रेसनजों सरजाबमालाय मा जानो? दिनै खैदां खैफोदा बेयाव थानाय जाय थागिबि बिथांमोना हाबफैब्लाबो अफिसनि माखासे खामानिफोरखौ मावनो बेसेबां गोनो गोथो जागोन, बेसेबां बिथांमोनहा खैदां खैफोदजों मोगा मोगि जानांगोन। बिथाङा जे एनडिएफबि लिडारफोरनि गेजेराव सासे टप मस्ट लिडार, बिथाङा जे दिनै मोननै पद थानानैब्लाबो गावनि एनडिएफबि केडार बिथांमोनखौ रावखौबो नायसंनो हायाखै, लोगोसे रावनोबो अननायबो होनो सानाखै। इभेन सोरबा एनडिएफबिनि केडार्स बिथांमोनहा थांनानै बिथांनि सायाव दुखु सुखु फोरमायनायजों लोगोसे माबा मोनसे राहा मोनगोन होननानै साननानै थांब्लाबो बिथाङा जे एरा खोथा बुंहरो, जेरावहाय खुनु दिन बे बिथांमोनखौ लोगोखौनो मोनफेराखै बैबायदि आखल आखु बाहायहरो। दिनै साफ्रोमबो बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोर बिथांमोनाव सोंनानै नाय, गबिन्द बसुमतारी बिथांनि सोमोन्दै सोङोब्ला गबिन्द बसुमतारीनि सोमोन्दै रावबो खुगाखौनो बेखेवनो नागिरा। डेट मिन्स आखलानो बेनोखाय बिनि खोथाखौ रायलायनोनो बानाय मोनसै। नङाब्ला सासे एनडिएफबिनि सासे बिथाङा दैदेनगिरि, बिथांनि जानानै बयबो मोजांखौनो सानगौमोन, मोजां बाथ्राखौनो फोरमायगौमोन, नाथाय बिनि सोमोन्दै खोथाखौनो बयबो रायलायनोबोसै। दिनै बिथांनि खाथियाव सुखु दुखु माबा मोनसे खैफोद आफोदनि रेहाय बा आरायग' मोनगोन साननानै थाङो, अब्ला बिथाङा बै बिथांमोननि जिथु एप्रच खालामनो थांनाय, बै एप्रच खालामनो थांनाय बेलानि सायाव खोथा बुङालासिनो फेरलासो बुंनानै बिथांमोनखौ दैथायहरनायजों लोगोसे बिथांमोननि गोरबो बिखायाव दुखु दाहासो सोनानै हरो, अब्ला बै माबायदि सासे एनडिएफबिनि लिडारमोन बेलाय? दा बे बेलायाव आंथ' बुंदों, बायसान्स गबिन्द बोराया गावनि देहायारि बा बैसोनि अनुजायै बिथाङा मालाबा रुंसारि जालांब्लाबो, मानोना जोनोमजों लोगोसे थैनाया दंखायो नालाय, बिथाङा मालाबा रुंसारि जालांब्लाबो बिथांनि मुङै सोरबा ट्रिबिउट खालामनो थाखाय 75%आथ' बिथांनि मुङाव ट्रिबिउट खालामखानाय नङा, बेखौ रिपबो लिरनाय नङा, रेस्ट इन पिसबो लिरनाय नङा। बिनिफ्राय लेस देन 2% एनडिएफबि केडार्सफोरा बिथांनि मुङाव सोरबा ट्रिबिउट खालामनो हागौ, मानोना माब्लाबा सोरखौबा लोगो मोनबा साहा लोंलां गय जालां बेबायदि होननानै थाइबा 10 थाखा हरनायफोर बेबायदि थानोबो हागौ। मानोना गावनि खाथियाव नांजाबना थानाय खायसे सासे सानै सुबुंफोर बा एनडिएफबिनि बारग' केडार्स बिथांमोनहा बेबायदि बिथांनिफ्राय थाइबा 10 थाखा अनुदान मोनबोबायदोंमोनदां। दा बिथांमोना सानोब्ला बेबो जोंनो थाइबा 10 थाखा हरदोंमोन, बिथांनि रुंसारि जानायाव सोरगोआरि जिउनि थाखाय जोङो गोसोजोंनो बिथांनि मुङै सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथोंसै होननानै जों बुंनोसै होनना बेबायदि जास्ट 1%सो मानसिफोराल' बुंगोन बा 1%सो केडार्सफोराल' बुंगोन। बिनि अनगायै बारग' एनडिएफबिनि जेसेबां सोद्रोमाफोर दङ बिथांमोना बिथांनि मुङै रावबो बिथाङा सोरगोआव जायगा मोनहैथों मोनहैया बुंनाय नङा। बुंनो लानाय बाथ्राया बेसोमोन, गबिन्दआ दिनै 60ताल' गामि हाबनायखौ लानानै बिथाङा जि गोग्गायै बुंदों। दा बेवहाय जों लाजिनाय मोनदों, आरो बेयावहाय जों कन्टिगिटि दङ गैया जों बेफोरखौ जोंनो प्रुफ होनो हायो। आंनो गफुरनि बेवहाय जोंनाबो हाबनांगौखाय आङो जेबो बुङा, जों हाबनायखौ अरायसम वेलकाम खालामो। नाथाय गबिन्द बोराय बायदि बे 60ताल' गामिखौ लानानै बे 60ता हाब्बाय, बेबो दिनै कारज'खरै जायाखै, भट होनो मोनगोन ना मोना, अदालगुरि एडमिनिस्ट्रेसनजों सरजाबबाय होनदों, बेफोर दिनैसिमबो जायाखै। दा बैफोरखौ नंखाय बाखायखौ दल दामथिंनानै खोन्थानायानो बिथांमोननि खामानि, बैखौसो लाजिनानै दिनै जों बे भिडिअखौ बानायदों। आं एफाग्राब गोब्राबबो बानायाखै, आं एफ्राब लानांगौब्ला बे बाथ्राया आंनि थाखाय जेबो नङा माने। दा गतिके गबिन्द बोरायमोना बोरायनायखाय बेबायदिनो जावलिया बावलिया खोथा बुंग्रासो जाबाय दं। बैसोजों लोगोसे बोराय बुरै बैसोआव गथ' गोरलैफोरनि बायदि आखल आखु जाफिनो, गियान लाफिनो होननाय जोङो गोदो गोदायनिफ्रायनो खोनादों। बैफोरसो नामा? जों बैफोरखौ सानो। स' थेंकिउसै। बेवहाय
60ताल' गामि हाबनायाव जोंहा रावबो गोजोननाय गैया आरो दिनै बे 60ता गामियाबो हाबदोंना हाबाखै जेबो गैया मानोना आं मोनसे बा जोंनि गफुरनि मानसिफोरानो मोनसेल' खोथाखौ नेबाय थादोंमोन 26 जानुवारियाव जिथु रिपाब्लिक डे बे रिपाब्लिक डेआव जोंहा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टारा माबा मोनसे खोथा होफिनगोन नामा जाय बिटिआरआव हाबनाय गोदानै हाबसननाय 60ता गामिया हाबथारबाय उदालगुरिजों सरजाबबाय बेयो भट होनो मोनसिगोन बे हाबखाथारबाय बिदि होनफिनगोन नामा बेबायदिखौ नेबाय थादोंमोन दाथ' जेबोखौनो बुङाखै दा नोंथांमोनहा बिटिआर बुंबाय थायो नाथाय बे सरकारा बिटिसिसो एरियाल' बिटिआर बेबायदि होननानै इनसाल्ट खालामजानायसो नुबाय स' बै इउपिएलनि दैदेनगिरि बा सोरबा इउपिएलनि सापर्टार बा दिनै इउपिएल सरकाराव थानाय माखासे दैदेनगिरिफोरनि खोथाया ओरैनो सायावल' गोदै गोदै सिङाव नंखायथार बे खोथाखौ नोंथांमोनहा बुजिनानै लानांगोन दा बेनो बाथ्राया दिनै गबिन्द बोराया सासे बिटिआर सान्थि सुक्तिनिबो सागानगिरि जानानै जेबो मावनो हायाखै डिपुटि चिफ जानानै जेबो मावनो हायाखै आसाम एसेम्ब्लिनि एमएलए जानानै जेबो मावनो हायाखै आरो बारग' एनडिएफबिफोरनि थाखाय बिथाङा जेबो मावनो हायाखै आरो गेदेमा रन्जन दैमारिनि बेलायाव सोङोब्लाथ' बेथ' माबा एग्रिमेन्ट जानायनि सिगां कनभिक्टेडखामोन बेखौ कर्टआसो बासायगोन होनलाबायो एग्रिमेन्ट जानायनि सिगां जुदि बिथाङा कनभिक्टेडखामोनब्ला मानोथो लांनानै सहि होहैखो बाय बेयाव माबा मोनसे नेगसिएसन बेयाव माबा मोनसे रिकमप्रमाइस बेयाव माबा मोनसे रिसलुसन जागोन साननानैसो बिथाङाबोथ' सिगनेसार हैदोंमोन बे जेलावनो थानांगौमोनबालाय मानोथो बिथाङा सिगनेसार हैखो नोंथांमोननि थगाय थसि लांनानै नोंथांमोननि प्रेसार होनायावसो बिथाङा जाथिनि साननानै बा जाथिनि मोजांनि थाखाय साननानै बिथाङा होहैबायबो जानो हागौ होहैयाबाबो जानो हागौ मानोना सरकारनि थोरोबनि नारसिननाया आलदा रोखोमनि जों गोबां खोथा बुंनो हायो दिनै बै पुलिसफोरखौ बेयावहाय जेसेबां नर्मेल नुगोन बै गावसोरनि माबायाव थानायाव थाङोब्ला बिसोर बेबायदि नर्मेल रायलाया बिसोरनि रायलायनाय राव फाव आखल आखु जुनारनिफ्रायबो गाज्रिसिन जायो जों मिथिगौ एभ्रिथिं जों मिथिगौ बिसोर सोरबा सिखाव दाखायत सोरबा खैदिजों माबायदि बिहेभ खालामो जों एभ्रिथिंखौ मिथिजोबगौ दा गतिके रन्जन दैमारि बिथाङा जेल जाखानायखाय बै जेल सिङावबा मा दाबि धमकि होलायनाय जाखो बैफोर बाथ्राफोरबो बेरखांनो हागौ स' बेखायनो दिनै गबिन्द बोराया गमामायैनो जाथिनि थाखाय मोजां सानोमोनब्ला एनडिएफबिनि सासे टप मस्ट लिडारमोनब्ला अब्ला दिनै एनडिएफबि केडारफोरखौ मानो नायाखै दिनै गावनि कमरेड लोगो बिथां फाउन्डार चिफ बिथां रन्जन दैमारिनि थाखाय बिथांखौ उदां अखोराङाव लाबोनो थाखाय मानो खोथा सानाखै बेसो बाथ्राया नोंनि 60ता गामि हाबदों होनना डिक्लेयार होबानो जे बे हाबथारबाय बे जाथारबाय बेथ' नङाना गबिन्द मोजाङै साननानै नाय नोंनि खर'फ्रा जालाबा नोङो दलदै जिरायना थाखा फैसा खामायबाय गोदो एनडिएफबियावबा खामायनो हादोंना हायाखै थेवब्लाबो दा खामायबाय जिरायना था नोंथांमोननि बेसेन गैयै बाथ्राखौ जों खोनासंनो लुबैया आरो नोंथांखौ साफ्रोमबो बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा मोजां मोना बेखौबो आङो दिनै थोंजोङै बुंहरबाय नंखायना नंगौ बारग' एनडिएफबिनि माखासे सोद्रोमाफोरजों नोंथांमोनाबो सावरायनानै नायनो हागोन मालाबा लोगो मोनबा बै बिथांमोनजों नोंथांमोननि बै गबिन्द बोराय जाय एनडिएफबिनि लिडारमोन मोनसे समाव सेक्रेटारिमोन मोनसे समाव नोंथांमोननिनो आफादगिरि जादों बे सेरफांगुरि डिजिगनेटेड केम्पआव थालायनाय समाव बिनि आखल आखुआ माबायदि होननानै सोंब्ला बयबो बिनि सोमोन्दै मोजांखौनो होननाय नङा दा बे बेलायाव दिनै बिथाङा गमामायै सासे बर' हारिनि थाखायनो नांनायमोनब्ला बर' हारिनि थाखाय खोथा सानगौमोन नाथाय बिथाङा माने बिथांमोनहा थगायनायखौल' रोंदोंलै स' एसेनोसै गोजोन्थों